खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि मोनसे रादाब। दिल्लीनि बारनि गुना एसे जौगाखांनायनि उनाव फिन गिख्रंथाव थाखोआव गोग्लैदों, जेराव 24 घन्टानि एयार क्वालिटी इंडेक्सआ थांनाय साननि मोनाबिलिनि 6 रिंगायाव 401 सिम सौहैदों। नोगोरमानि गासै 39 नायदिंग्रा स्टेशनफोरनि गेजेराव 19आ सिगांनिफ्रायनो गोब्राब थाखोआव एयार क्वालिटी इंडेक्स थाखोनि फोरमायथि होखाबाय। बेनि गेजेराव जाहांगीरपुरीआव बयनिख्रुइ बांसिन AQI रेकर्डआ 445 जादों। दिल्लीयाव बांलांनाय सावस्रि गुबुंले जानायनि थाखोआ नोगोरनि थागिरिफोरनि गेजेराव गोब्राब सावस्रि गोहोम खोख्लैदों। लकेल सार्कलफोरजों खालामजानाय मोनसे जरिबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि बे ओनसोलाव 75% नखरफोराव बाङाइसिनाव सासे सोद्रोमाया गोदोना सानाय एबा गुजुनाय बायदि हां लानायनि बेरामजों नाख्रेबजादों। खाथिखालानि रायजोफोराव गारि मटर हगारनाय आरो आबादनि अर सावनाया दिल्ली NCRआव गुबुंले जानायाव गाहायै बिहोमा होदों। गुबुंले जानायखौ होबथानो नाजानायनि बाहागो महरै नोगोर सरकारा गावसिनि 50% खामानि मावग्राफोरखौ न'निफ्राय खामानि मावनो बिथोन होदों। सरकारा गासैबो सोरखारि मावख'गिरिफोरनि थाखाय लामायाव होंगो दोंगोनिफ्राय बारग'नो थाखाय मावख'नि समखौ मोनसेयैनो खालामनोबो बिथोन होदों।